Hei jatra mbak ini jatra. Masnya. Beri. Oh ini jatra mbak ini. Mana kamu dulu? Semalam ini. Ini mas. खुलुमबाय आरो जोबोद दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों आङो स' नोंथांमोना थाम्बनेइलाव नायना मिथिखाबाय जानो हागौ जों दा मायाव थांमारदो जोङो दैमायाव आरो जोंनि नैबे साइडआव बोरबिला मोनो जों दिनै दा बेलासिनि टाइम नै जों जावनो थांगोन आरो दिनै स' नोंथांमोननो बे जों बोरबायखौ बोरै जावो आरो माखिनि जायगायाव बोरै मोनो नोंथांमोना देखायलांबाय थागोन स' नोंथांमोना नायलांबाय थांगासिनो जोङो आरो मा जगार लानानै थांगोन नोंथांमोना देखायलांगोन जोङो स' लेट्स गो मासेबाव होननायदो आरो ने मासेबाव नै मोनलायबाय गैया जों खदाल गंथाम लाबाय ओमफ्राय खदालजों लोगोसे नै खबाइ गंसे लाबाय मा खबाइ लानायनि जाहोन दङ खबाइखौ जों थारमाने बोरबायसिगोन आरो ओमफ्राय माने बोरबाया एसेयावनो गुबुन चान्स थायो बेनिखायनो खबाइयाव सोनांगौ एसे सेफ जायो बेजों लोगोसे जों नै सेखा आरो मा लादो नै औवाखौ खदाल गबाथाय दोननांगोन ओमफ्राय नैबे मा लादो दै दैखौ मानो थाखाय लादो दैखौ लोंनांगोन ना गांबा अ बावबाय लोगोफोर नैया फाइनालि गाइस जों नै दैमायाव मोनफैबाय ओमफ्राय जायनिफ्राय 1 किल'मिटार गोजानसो जागोन आरो ओमफ्राय जों दा नै दैमायाव मोनफैबाय ओमफ्राय एसे ससे थांबानो मोनसिगोन आरो गोबां मानसि फैदों बोरबाय जावनो जोंनि उनावबो दङ आरो फुङावबो गोबां जावफैबाय नोंथांमोननो मोनसे बाथ्रा खोन्थानि आङो बे बोरबिलाखौ मार्च दाननिफ्राय जायो आरोना मार्च दाननिफ्राय जावनो हायो जावनानै ओमफ्राय बैसागोनि एसे सिगांसिमहालागै गां जाहोयो आरो ओमफ्राय गोबां जायगानिफ्रायनो जावनो फैयो जोंनि जायगानाथ' थांबाय थाखायो जावनो ओमफ्राय बे बोरबिलाया गाइस बोरबायखौ माबायदि नुयो गोबां दामबो दं फुवा बेसेबां लायो होनलाय 70 फुवा 70 फानो जोंनि नैबे एरियायाव बोरबिलाखौ ओमफ्राय बेलेग गोजान जायगानिफ्राय लांनायाथ' गोबां दामाव फानहैयो ओमफ्राय नोंथांमोना जुदि फिसाफोर जानो गोसो दंबा कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालाम फिसाफोर बायनो गोसो दंब्ला आरो जावनो गोसो दंब्ला फैबानो जाबाय कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै जों लाना फैगोन बोरबिला जावनो ओमफ्राय बे बोरबिलाखौ जोंनि नैबे बरनदि दैमानि सेर मोनो आरो आइलेण्डनिफ्राय फैनानै गोबां मोनो बोरबिलाखौ स' नोंथांमोननो बे माबाखौनो देखायलांनि जोङो बोरबिला जावनायखौ माबायदि जावो मारै मोनो बबे हायाव जावबा बांसिन मोनो थांगासिनो जों नै लुक दैमा बागान नै दैमानि बे बरनदि दैमा आरो लोगोफोर नोंथांमोननो मोनसे खोन्थाहरनाय आङो नोंथांमोना जुदि आंनि फेसबुक पेज आरो इन्सटाग्रामखौ फल' खालामाखैबा खालामना ला आं लिंकखौ डिसक्रिपसनाव होदों नायनानै लिंक फल' खालामना लाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना आंनि गोदान भिडिअ हगारनायफोरखौ मोननो हायो नुनो हायो स' आरो आं एसे गोबावजोंसो भिडिअ हगारनाय जायो थारमाने आं मा भिडिअ बनायनानै हगारबा साबसिन जागोन थारमाने बेखौ सानबाबो सानस'हाया थारमाने बेनिखायनो एसे गोबाव जायो आरो लाजिनायफ्राबो बारा खाराखै माने गोहो गैया जायो थारमाने मानसिफोरनि सिगाङाव भिडिअ बनायनो स' बेनि थाखायनो भिडिअखौ आं थाब हेगारनाय जाया आरो एसे मेंबायलै थाबायनानै स' मासेबाव होननायदो आरो ने मासेबाव नै मोनलायबाय जमा जावगोन जमा जावगोन गाइस नै जों बोरबाय जावनानै मोनफैबाय नै जावनानै लांजोबबाय नै माबायदि खालामनानै दोनजोबो जागाफोरखौ जावनोसै नाय मोनबाय नामालाय गैया र' दसथाबाव hei jatra mbak ini jatra masnya beri oi ini jatra mbak ini tuh ro jase ser khobasi monkali ini tiar dan furbai ini mana kali ini ini dan furbai ini ya ses nih raja bergaikar dengan nih jauh furbai ini dah gele nih masih mbak ini kono nih ya kuki furbai nama ses kamu lihat माने खालायसे सामानि जात्रानो मा जागोन इदिलाय जात्रा माथाम बायमोन सेस खालामना बाय बोरबायखौनो नै नायलाय सेस खालामबाय नै नै जात्रा मासे जाबाय खबाइसे मोनलांखालै सोर नै जावफुंनायखौ लानि फाइनाल गाइस नै जों बोरबाय मोननाय जायगा नागिरगासिनो जावनि एबार आं जावनि देखायलांबाय थानि नोंथांमोनखौ नायलांबाय थाबानो जाबाय गासै मोनलायबाय नै दे मोजां गिबुर लायगोन आरो दासो नै मोजां मानै मोनदो नै बोरबायखौ माबोरै दिहुनो नै जावनानै नै बेबायदियाव मोनो दासो सासे नै दे देखायना नै या मोनबाय मासेबाव
Nah, जावगासिनो दैलां थांबानो जाबाय नास्राय हा गैया ए एवदोंमोन एबार आं जावदो नोंथांमोननि देखायनि काजलखौ नुदों नंगौ ओइ नै फाइनाल गाइस आं मासे मोनबाय लासै अ दामरि ह या नै या मासे मोनबाय आङो ना एवदों दे नै या बेबायदि एवदों नै ओइ मासिबाव ओइ नङा ओइ जाला दै एबार रायख'ना मोनगोन र' एन्ट्रेस लाखि फाइनाल गाइस जावफुबाय मासे मारै जावो नै मासे जावफुबाय नै नैया फाइनाल गाइस मासे मोनबावबाय नै ओइ एबार मा फुलायदोंमोन दा फुलायबाय आं नांब्राखै नै ना ओइ साला नै मासे मोनलायबाय नै मानै मोनबाय आं मानै इसोरनि मानै मोनखान्दासो मासे मोनलायबाय नै मोनबाय थाबाथाय मिनिनो खारनो जायो मासे मोनलायबाय गाबगौलै बोराय गाबगौलै नों केमेरा हमलाय मासेबाव नै बांगासो र' नोंथांमोननो देखायनि आङो बोर बिलाइया मानिफ्राय जायो नै दै देखायनि नै गाइस नै बेनो बोरबाय जाग्राया बेनो मुगिनाङा खिन्थु बिराद भिटामिन गोनां नैबे बेखौबो जायो गुस्लायो बिनि थाखायनो जायो बिनिफ्रायनो जायो आरो बोरबाया बिनिफ्रायनो गुस्लायबानो बोरबाय जालाङो नोंथांमोननो देखायबाय जावनो फैबा इखौ लांनाङा खिन्थु बोरबाय खालामालासिनो मासे आले बेनो गाइखेर ओंखारजोब्बाय नै रायजोफोर नै जावफुनानै नै आयौ मासेयाव नै सेसलै नैया खबरसो दे खबरसोलाय सथना 10टा जाबासो बोखालाय सोना mana isap mana deh coba nah lah saya hey kawan masih mulai bener oh ini sih udah masih kok masih mulai nih ya मेंबाय गाइसफोर बोरबाय जावनाया मा खस ना मोनबाय थाबाय आं खिन्थु बोरबाय जावनो आं 10टासो जायाखै खोमा 8टासो दोनबाय आं बिराद मेंबाय नै दै लोंनि ओइ मोनगासिनो नोंसोरो आं दै लोंनि नै सान्दुं गोसायाव बोरबाय जावदो दै लोंना लानि ओमफ्राय दै लोंना लानि आङो जावगासिनो बिसोरो ओमफ्राय आरो नोंथांमोन खिथानि सोर सोर जावनो फैदो दैमायाव गोबां जायगाथि बिदिनो दंजोबो जावनो फैजोबदो बैयाव सिख्लाफोर खानैसो जावदो फिसा फिसा गामिनि देखायनि बिनानाव मावा जावगासिनो खैथा मोनखो नोंसोरो माब्रै नै बिसोर मोनबाय नैया बेयाव हौवा हिन्जाव जेबो सिन गैया आरो दैमायाव सब जावनो फैयो ओइ नैथिंबो जावगासिनो गथ'साफ्रा आरो जोंबो जावनि 3 केजिसो लांनाय बाथ्रा दङ दिनै जावगासिनो नै बिसोरो नै देखायनि ओइ मोनदोंना नोंलाय मोनाखै हिन्जाव जानो हागौ ओइ नै देन्जार बोरबाय जावनो बियो खैथा मोनखो नोङो आथाम ज' नैबे नै बोरबाय जावगासिनो जावफ्रांबाय नामा हा थाङाखै ओइ नै मासे मोनलायबाय Ui jangan bener masih ya. Iya. Main nama deh. मोनदों मोनाखै ओइ नै नैबे आलासि जानि फार्स्ट टाइम जावदि नै दिनै मासेयाव दिहुनना होबाय नैया नोंलाय मोनदों मोनाखै मोनाखै दे मानि खालि जावफ्राबाय इयो फार्स्टआवनो ओइ नै मासे मोनबावबाय नै नैया जावनो गोरोङानो आरो फैबाय थाखासिगोन आरो बोरबाय जावनो जों गामियाव दिनै जात्रा बोराय जावदि जों गामियाव फैबाय थागोन बोरबाय जावनो नायबाय था बोरै मोनलायबाय नै ओइ नै 7टा सेन्दा लाना फैदो नै
Oi नै मासे मोनलायबाय नै Bangger. बांग्रासो नामालै थैथाबनायसो खाब्राल' मोनबो काम गैया बोरबा जावो जावख्लाबो बोरबा जावो जावख्लावो मानि दोंलाय खालि जावख्लाबनायल' नै जावख्लाबलायबाय नै आगोमा नै गाइखेर साखेर ओंखारजोब्बाय नै गब्लंलायबाय जावख्रुनाय सेस खाम गोलैयो जावफ्रुनायल' मोजांखौ मासेबो दिहुननो हायाखै नै एबारसो मासे मोनदो खोमा दै इयो एबारसो मासे मोनदो दासो मासे नोङो जाफ्रुबाय नामा बेखौबो नै हामासो खामसिगोन इयो मासे मोनबाय नै जावफ्रु मासे मोजां मोनबाय मासे दोसनाय नै मोनद' दे जाबाय था कन्टेलसो लांनाय बाथ्रा दंलै ओइ बिथा दासो आरो मानै एबारसो जावफ्रु नेवदो इखौबो खालाय फैबाय नाय ओइ नै मासे मोनलायबाय नै नों मोनदों ना इखो नों मोनदो फाइनाल गाइस नै आं जावलायदो एबार मासे दिहुनलायबाय फान्था गेलाया नै ओइ आथिङा मोनबेसे खिथानो बोरबायनि मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा सयथा बोरबायनि आथिङा सयथा थायो दै रायजोफोर बिखङा नैबे गां जागोन दे आं नैबे गां जागोन नैबे लानजाय जाबाय ओइ मासे जाफ्रबाय नामालै मोजाङै दङ नै गोरलै मोनदो एबार नैबे नै चाइनिस बोरबायना करिनिया बोरबायनो नै गुफुर एखेबारे गाइखेरखौ नुहुरजोबो नै आयै गसाय मासे थांबाय नैया जावफुजोब्बाय नै गाइखेरा ओंखारजोब्बाय जागोन दे माखासे जावनाया Này ya. Ada nih nih, andanya Pak. Ada jauh nih. Masih. Oh iya, ada bawa paine. Iya. Này ya. नै माने मोनदों नै जागाखौ नागिरजोब्बाय नोंसोरो आंनि जागाखौ इमान बोरबाय मोननायाव सेस खालामजोब्बाय जागाखौ जागोन नोंसोरो Ayah, ini muncul dari cipu muncul dari cing. Ayah, mas tangan. Ya, dong, sudah mana? Diun. Mas tangan. Saya berubah ini. Aduh. Mana tangan mah tuh? Saya berubah sih. Oh, kita boleh nih, apa yang keren mana? Oh, kita biar Pusat dia. Ini belum masih. Oke. Tambah. Oh, nge. Kubele. Hei, mama juga. Mabre, nolai. Masih lah, bolong kita menai. Hei, kau balik kita ke? Bah, tosin jumbai. Dari mana masih nolai? Apa maru dulu? Oh, ni bisa ni beur ya? Angni. Nimsa. Namun dah? Hah? Bisa ke sana? Oh, begini macam. Oh, guys, menmarbai se. Kan lagi jauh gas ni berbai. Malu cuma. Gale. Chinese berbai ni. Guputar ni. Ayo, ma berbai lele cuma. San.
Oh nghe neng garu ngende. Oi no no. Mana? Unda ningna pangkeun nang hayang selangngeun sing mane. Mana? Mana heuy. Mundur nih. Oh. Ngeleh. Ini masih mana? Mau. Dihun deh. Nih. Ayo ini masih ini. Panggerak no. Ah namanya. Kok bisa sih lek sini? Ini masih. Masih nih. Masih bodin, masih. Sin di lapa kamu, Bang. Ayo mana? Masih. Mana sih bukuda? Ini masih mau. Ini. Oi, mana? Nơi. Ini masih mau nữa. Ini. Mana ini video hamna no apa ini? Ini masih mau. Salang buka Ini masih mau. Finally रायजोफोर बोरबाय जावै मेंबाय आरो जावखांबायबो ओमफ्राय दा सानाबो हाबबाय मोनानो जाबाय थ' नोंथांमोननि देखायनाय भिडिअखौ बे ससेयावनो फोजोबनो सानबाय बेसां मोनदों नोंथांमोननो देखायनोसै थ' नायदो खेबसेखौ बेखिनिखौ मोनबाय जोङो 3 पवासो जागोन आरोना खबायाव दोङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालाम आरो कमेन्ट खालाम लाभ इउ अल थेंक इउ